हेल' लोगोफोर, दिनै आबादारिफोरनि थाखाय मोजां रादाब नोंथांमोननि सिगाङाव लाबोना होफैदों। दा अदेबानि बियो सरकारनि फोसावनायसो, दा बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव खिन्थानानै होनो लानाय जादों। थाम्बनेइलाव नुखाबाय जानो हागौ, अदेबानि गोबाङानो खौरांफोरावबो नुखाबाय जानो हागौ। दा अब्लाबो जायफोर नोंथांमोना मिथियाखै नायना लानो हानाय जागोन, आरो मिथिखानानै नायदोंबा साबायखर बावनाय थाबाय। दा फैदो मा बुस्थुमोन बेयो नायलां दिनै। दा दिन्थिनानै लाग्रानि नोंथांमोननि सिगाङाव बुंग्रोनि दिनै हादोरनि गाहाय मन्थ्रि हठात दिनै रबिबारखालि हादोरनि गाहाय मन्थ्रि बिथां नरेन्द्र मदिया भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों मोनसे जोबोद गेदेर पेकेजनि बाथ्रा फोसावदों। दा बे जाहैबाय बिथाङा एग्रिकालचार इनफ्रास्ट्राक्चार फान्डनि थाखाय 1 लाख कौटि रां फोसावदों। दा बे 1 लाख कौटि रांखौ सोर मोनगोन, सोरबादि सुबुंफोरा एप्लिकेबल जागोन, दा बेनि सोमोन्दै नोंथांमोननाव गोबां सोंथि जादों जानो हागौ। दा अदेबानि बेनि अनगायैबो बिथांनिफ्राय बा जोंनि PM किसान फान्डनिफ्राय गोबां आबादारिफोरानो बेनिफिट्स मोनगासिनो दंखायो। दा बे बेलायावबो बिथाङा बुंदों, दा बेखौ उनावहाय मिथिनानै लागोन। दा बे रांखौ नैबे जेनाखि 1 लाख कौटि रां, दा बे रांखौ सोरबादि मानसिफोरा एप्लिकेबल जागोन बेखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनानै लाग्रोदिनि। दा बेयावहाय नुनो मोननाय जागोन नोंथांमोनहा फार्मार ग्रुप्स होदों, बाहाय जायफोरा आबादारि हान्जाफोर बिथांमोना मोनगोन होनदों। बेनिफ्राय आबादारि हान्जा होननानै बुङोब्ला जोङो सोरखौ हमनो हागोन, जायफोरा ग्रुप नांनानै आबाद मावो, दा बिथांमोनखौ होनदों आरोखि। सेल्फ हेल्प ग्रुप बादि आरो ग्रुप जानानै जायफोरा आबाद मावो बिथांमोनहा बेयाव एप्लिकेबल जानो हागौ। आरो फारसेथिं जाय आबादनि फालांगिरिफोरा जागोन, इन्टारप्रेनार्सफोरा, आरो बेनिफ्राय आबाद फालांगिरिनिनो गेदेर जथायै लोगो नांनानै फालांगि खालामग्राफोर, स्टार्टअप्स, बिसोरो आबाद जौगाखां बिफान होननानै बुंदों आं बर'आव, एग्रिकालचार टेक्न'लजि प्लेयार्स, बिथांमोनाबो बिनि थाखाय एप्लिकेबल जागोन। आरो नार्सारि फार्म खुलिग्राफोर, बिथांमोनहाबो जानो हागोन होनदों। आरो बेफोर रांफोरखौ गासैखौबो बिथांमोना लननि दारै मोननो हानाय जागोन होनदों। हठात दाहार हिसाबै मोनबोगोन आरो बे रांखौ दाहार हिसाबै लानानै गावसोरनि आबाद जौगाखांनायनि थाखाय हेफाजाब हिसाबै बाहायना लानो हानाय जागोन आरो। अदेबानि सिगांनिफ्रायनो गोबां स्किमफोर दंखायो एग्रिकालचार बिफाननिफ्राय बेबायदि लन हरनाय, आरो माखासे जों मा होनो बेंकफोरावबो, नाबार्ड बायदिसिना बेंकफोरनिफ्रायबो बेफोरखौ होखायोखा। आरो नैबे खेबावहाय बे PM किसानना एग्रिकालचार इनफ्रास्ट्राक्चारनि थाखाय नैबे पेकेजखौ आरो फोसावबावनाय जादों आरोखि। लननि थाखाय लन लानानै बिथांमोना जायफोरा गोसो बिथांमोना बे लननि सुबिदाखौ लानो हानानै आबाद जौगानायनि थाखाय खामानि मावनो हागोन आरो फारसेथिंजाय बिथाङा बुंबावदों बे सानखालि, हठात बे भिडिअ कनफारेन्सआवनो बुंबावदों, बे थांबाय थानाय बा मोनबाय थागासिनो दंखायो गोबाङानो जायफोरा एप्लाइ खालामनानै इलिजिबोलमोन बिथांमोना मोनखादों जानो हागौ, जे PM किसान सम्मान निधि योजना जेखौ, दा बिनिनो 6थि इनस्टलमेन्ट, 6 इनस्टलमेन्टखौ दिनै बिथाङा रिलिज होबाय बा हरबाय होनदों, लन्च खालामनानै होबाय। दा बे लन्च खालामनायाव गासै 17,100 कौटि रां हरबाय होनदों, आरो बेयो गासै 8.55 कौटि, हठात 8,55 लाख जाहैगोन आरो बेयो 8,55 लाख, बेनिबो बांसिन आबादारिफोरनो बे रांखौ दैथायहरबाय होनदों। जायफोर बिथांमोनहा नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोनहा एप्लिकेबलमोन बा इलिजिबल दंखायोमोन, नोंथांमोनहा मोनबाय थाखायोमोनबा बेखौ साननैसोनि गेजेरावहाय चेक खालामनानै लानो हानाय जासिगोन। दा हाबाखैबो जानो हागौ, लासैनो हाबफैगोन, बेंकनि ट्रेन्जेक्सननि खोथा। बेखायनो नोंथांमोना जायफोरनाव हाबबाय आरो जायफोरना हाबाखै नोंथांमोना चेक खालामनो हानाय जासिगोन बे 6 इनस्टलमेन्टखौ। दा बेखिनिमोन। दा बेनिफ्राय आरो बांसिन नोंथांमोना भिडिअखौबो खोनासंनो आरो अदेबानि बेनिफ्राय बार साबसिनै गोबां बाथ्राफोर खोनासंबावनो लुबैदोंबा नोंथांमोना डिसक्रिपसनाव नायनानै लानो हानाय जागोन, लिंक दङ। नाथाय आङो बेसिक खोथाखौ नोंथांमोननि सिगाङाव बेखौल' खिन्थानानै होनाय जादों। बिथाङा गोबां बाथ्रा रायलायदों अदेबानि, बेनिखायनो नोंथांमोननि सिगाङाव नैबे जायनाखि फोसावनाय बेखौल' नोंथांमोननि सिगाङाव फोसावनानै होफिननाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।